everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय दिनै आं फर्स्ट टाइम मेकअप खालामजानो नागिरदों ब्राइडल मेकअप बेयावहाय आंखौबो दिनै मेकअप खालामबा माबोरै नुयो नोंथांमोना नायदो दायो लास्टआव नायदो दिनै आं फर्स्ट टाइम मेकअप खालामगोन नै बे नानिनि बिमाया खालामगोन cutie मेकअप स्टार्ट खालामनोसै माबायदि नुगोन मिथिया ओमफ्राय दायो लास्टआव देलायखांबासो मिथिगोन माबोरै नुयो नोंथांमोना नायदो केमेरामेना नै केमेरामेना नाहरजोब्बाय नोंखौ सेंग्राफ्रा मैगंफोर गाहरनाय खायसे आयौ मोदाय बायदि नुलाजोब्बाय आयौ आयौ मोदाय आयौ आयौ मोदाय आयौ आयौ मोदाय आयौ आयौ मोदाय खालिमा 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 हाबा जानाय बायदिसो नुलाजोब्बाय खोमा मोजां नुवा खोमा माबोरै नुदों खिन्थाहरलाय बे आंनि लोगो मेकअप खालामग्राया बियो बिजनियावनो आर'नाइ हटेलनि गाहायाव पार्लार होनो नागिरदों फामे नाम बिनिया उनावहाय आं बेखौ मोजाङै इन्ट्रडक्ट खालामनानै होगोन ओमफ्रायो बिनि दखानाव थांनानै आं दखानखौबो खिन्थानानै होगोन बिथाङा बिराद मोजां मेकअप आर्टिस्ट ओमफ्राय आंहा बारा साइज गैखाया नालाय ओंखायनो बारा समायासै खोमा ना बाय love you all bye bye first time makeup खालामनानै माबोरै नुखो कमेन्टआव खिन्थाहरदो दे लोगोफोर मोजां नुयाखिसै मोनाबाय भिडिअआ